हाय लोगोफोर, नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनै सानसेयारि बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बार्थडे बा जोनोम सान हिसाबै मोनसे प्रग्राम लानाय जादों। बे प्रग्रामखौ फालिनाया बोसोरथाम जाबाय आरो एबारावबो खुंनाय जादों। बेवहाय माखासे आर्टिस्टफोरा बाहागो लाफैदों, सल' खननाय, मोसानाय। बे प्रग्रामाव आं बिदिनो माखासे जि खेबनो हायो बा बुथुमनो हायो बेखिनिखौनो सर्ट एसे फिसा फिसा भिडिअ होनाय जादों। नोंथांमोना अननानै जोबजासे नायलां। आं गासिबखौबो होजोबनो हायाब्लाबो जि एसे प्रग्रामाव जादों बेखौ होनाय जादों। लोगोफोर अननानै जोबजासे बुंस'नो हाया हास्थायनायखौ आंनि सनानो अराय मिनिहोगोन आंनि सनाखौ हाजासे अनो आंनि सनाखौ। जारिमिन थासेयावबो बे मैखोम गेदेमा जारिमिन थासेयावबो बे जारिमिनाबो गोमाहां जालांबायमोन। रागा जोंबाय नामा? सोर फैदों? सोर दावला फैदों? नै हिनजावफोरनि रायनायाथ' बेफोरसो। सिखारदो जा बुंबाय था। दरजा खेंथारदो होनना बुंफैबाय। जेब्ला लासै खेंना होयो उन्दुनानै थाबाय। सोरांसि आरो हिनजावफ्रा सिथ्ला सिबनाय अभ्यास दं। सिथ्ला सिबोला आं रायहोला बिमानि फिसाय होनलायलांबाय दाना। बिमानि फिसाया दावलाया थोआखै आं उन्दुलांदोंब्लाबो खोमाया थोंगोर जानानै दंबाय थायो। बे रागा जोंना फंसे द्राम दांबावबाय आङो। मा जादोंलै नोंहा? मा जादोंसो होनदोंना नोङो? बैसां सिङाव नाय, बैसां सिङावलाय मा जादों? नायो बिमानि खर' थुआखैना दाबो थोआखै। नै खोथाफ्रा गोरा जासिनबाय। उनाव थानो हाथारनि बैसां सिङाव नायबाय आं। खोथा दंबा दुनिया थिगानो जाबाय। तारमाने बारहुंखायाव सोरनि सेन्देल सोरनि मा फाथा गैया। खबसे हिनजावनि खबसे हौवानि गाननांगौ जागौ जेबो आरो रायजोआ माथो बुंदों उनाव खर'आव दे नोंनिया जाबाय दे ओरै होननानै सिरि थानाय बेरायदों।
Batin income जाग्राफ्रा batin income जाग्राफोर Ingkor batin. Engkau jagasnya daling frey, omprai, oma bedor. Kau keren enggak? Orang kerja siapa nih? Orang kerja siapa? Sudah tahu. Hah? Ada yang angin kau kita lagi. Pamedor, nah, papor, dali, labda, kita terlalu. Di YouTube channel itu subscribe salam nani, subscribe salam nani, like salam nani, share salam nani, terus naik beda video berdo. Kita tetap. Lego. Ingkongnya patio mama. My name is Shikesar Musahari from Obraza, Post Office Sumbergo, Village Sanabari.
yang lebaran hari bisa dibentuk negara survei dan saya yang benar sampai hari itu kami bisa berusaha turun tidak sampai ada sebenarnya di pemerintah ini Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
आं गासिबो प्रग्रामनि श'खौनो होजोबनो हायासै भिडिअ खालामनानै, अब्लाबो नोंथांमोननिसिम आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच फ्रेन्ड्स। अन्नानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। जोबजासे नायनायनि थाखाय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच लोगोफोर। बाय बाय।